थालिरनि नाव बे जाबाय थालिरनि नाव बियो दा मोनसे फुख्रियाव खानानै दोननानै दं बेखौ एक्चुअलि गोबां मानसिफ्रा मोनथिला जानांगौ नाथाय बियो दासिमबो बाहायजायो बेयो जाबाय जे नुनाय बे थालिरनि नाव बेनि सायाव थानानै बि फुख्रि एक्चुअलि फुख्रियाव दं बेयाव ना सारदोंमोन जानो हागौ नाथाय सिगां बेखौ जोङो गोबां मानसिफ्रानो हान्थामेलानि थाखाय बाहायनो गोनां जादोंमोन मोनसे समाव दा एसे बेनि बाहायनाया खम जालांबाय मानोना बै समाव बारा जौगानाय गैयामोन दैज्लां बोथोर समाव बबेबा बिलोफोरखौ बारस'नो मानो बैसोर हान्थामेलानि थाखाय बे थालिर दिङाखौ थालिरनि नाव एक्चुअलि थालिर दिङाबो होनो बाहायदोंमोन मोनसे समाव दासिमबो बाहायो बबेबा बबेबा जायगायाव बाहायनो गोनां जायो आरो बेखौ गोदो दैबाना जानाय समावबो बाहायोमोन बेखौ थालिर आरो औवाजों बानायनाय जायो थालिर नैबे थालिर खाथियाव फैना फैया बे थालिर आरो नै बिसोर औवा थालिरखौ बेबायदिनो गोजौ गोजौ थालिरबा मोजां जायो बे थालिर दिङाखौ बानायनो थाखाय ओमफ्राय थालिर दिङायानो बुङो बेखौ खायफाबा थालिरनि नाव होनो एक्चुअलि थालिरनि नावखौनो जोंहाबो बुंखायो आंबो बुङो बेयाव थालिरा गोजौ गोजौब्ला मोजां मोनसे थालिर दंना जात आथिया थालिर होननानै बुङो गोजौ गिदिर जायो बे थालिरा बेगर गोनां फिथाइयाव ख्रि बेगर थायो बेखौ एसामिसफ्रा भीमकला बुङो भीमकला जोंनि बर'फ्रा आथिया थालिर होननानै बुंनाय जायो आरो बुङो बेखौ गिबियै बे थालिरा गुबैयै बे थालिरखौनो बांसिन बाहायनाय जायो आरो बेनो साबसिनखाबो गोजौ गिदिर थालिर दिङाया थालिर नावा गोबाव सान बाहायजायो बेयो गोथां बिफां थालिरजों बानायनायबाबो मानोना थालिराव गोबां जौखोन्दोनि दै थायो बे दैफ्रा गोरलैयै राननानै थाङा आरो दैयाव दोनब्लावोबा बियो फ्राय थाब गोबाव समसिम जोरनानै थायो बे आरो थालिरखौ जोङो बे नावखौ बानायनोबा थालिरखौ दानफायग्रोनानै लादो दानफायनानै बेनो फांनै फांथाम जेसेबां बुरजा एसेबां साबसिन जायो नैबेयाव दा फांथाम थालिरजों बानायनाय नुनो मोननाय जादों बेखौ बांद्राय गिदिर नङा बे गुवारबा मोजां जायो आरो बेखौ दानफायनानै लानानै नै बिदि सिङाव नै दैजों बारा नुहुरनाय नंलादां बै थालिरखौ सिङाव ओरै फांनै सनै सिङाव होदों ओरै उनथिं मोनसे सिगांथिं मोनसे आरो बेनि सायाव नैबे होस'नानै ओमफ्राय नैबे गेजेरजों मोनसे मोननै औवा थुखावनाय एकदम सिद्दा सिं ओमफ्राय ओरैबो नैबेखौ खाथेनाय बे दासो फ्राय बे थालिरनि बाहायनायखौ बारा नुनो मोनला सिगां गोबां बाहायदों बेनि गेजेरजोंनो मोनसे समाव जे दैज्लां बोथोर सफैयोब्ला दैबाना जायो बे समाव जोबोद मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगायाव थांनो गोदोथ' बै समाव लामा सामाफ्राबो जोबोद गाज्रिमोन आरो दलां बायदि बेबस्थाफोर गैयामोन दै एसे अखा हाबानो दै थायो आरो हान्थामेला खालामनो फारसे जायगानिफ्राय गुबुन फारसेयाव थांनो जोबोद जेंना जायो बै समाव जोंनि सरासनस्रा गोबां मानसिफ्रा गामि ओनसोलनि मानसिफ्रा बे थालिर नावखौ बाहायदोंमोन आरो दासिमबो बाहायनाय नुनो मोनो बबेबा जायगायाव नाथाय दा जोंनि ओनसोलाव एसे खम जायफोर आरो बेखौ हरखाबै दैबाना जानाय खुनु
सिगांफ्राव दैबाना जाया, हरखाबै मोनसे जायगाफ्राव दैबाना जानाय बेफोराव हाखु दाखुयै गोदो बेखौ बाहायनाय जायोमोन आरो बेखौ बाहायाबानो उफायबो गैखायामोन। जेबो बिनि सोलाय बाहायनो दै बारनो हिरि जेबो गैखायामोन, बेखौ फ्राय बाहायनाय जायो। थालिर दिङाया आरो गोबां रिक्सफुलबो, मानो होनबा बियो खाबथाला खुबथालासो बेखौ बानायनाय जायो। बबेबा मोनसे गुवार दैखौ बारनो एसे जेंनायाव गोलैयो। दिनै नाथाय माखासे मोनसे समाव ओरैबायदि सम जानानै मानसिफोरनियाव फैदोंमोन आरो गोबां खौरांबो मोननाय जादों। दिनै सोरबा लोमजानाय, सोरबा आइजोफोरा बिदिनो खुदिया जोनोमनि समाव डाक्टारनाव लांनाय, अजानाव लांनाय, बेफोराव दिनै दैज्लां बोथोराव दिनै लांनांगौ जानानै, दै बारनांगौ जानानै बेखौनो बाहायनायाव दिनै माबा मोनसे दाहारफोरजों माफोरजों बै समाव गुरुलाबायनानै गोबां मानसिफोरनि जेंना आरो जिउ गोमानाय मानाय बेफोरबायदि खोनादोंमोनबो। नाथाय थेवब्लाबो बै समनि थाखाय बा बे थालिर दिङाया गोबां बानजायथावमोन आरो अनसायथावमोन। नाथाय दा मोनसे बाथ्राया बेनो, दिनै एसे डेभेलपमेन्टआव फैनानै, जौगालुआव फैनानै एसे बेफोरखौ बाहायनाया खम जालांबाय आरो खम जाब्लाबो नाथाय दासिमबो बाहायनांगौ जायो। खारन बबेबा जायगायाव डेभेलपमेन्ट जायाखै, बबेबा जायगायाव डेभेलप जाबाय। बेफोरनि थाखाय दिनै आरो गोबां जायगायाव टिभि निउस चेनेलफ्राव नुनो मोनो, फरायसाफ्रा आनजाद समावनो दिनै दलां गैया दै बारनो थाखाय जानानै थैयो। बैफोर जायगाफ्राव बेफोर थालिर दिङाखौबो बाहायनाय नुनो मोनो। बेनिखायनो आं मोनसे खावलायनाय जे जोंनो डेभेलपमेन्टखौ जोंनो बानायनानै लानाय बायदि जायो। बेनिखायनो जोंनि बे डेम'क्रेटिक कान्ट्रियाव हयथ' जोंनि सुबुं दाराखान्थि जे जों हादर दङ, जायखौ जोंनि आसिजोंनो बे गोहोखौ बै खुंगिरिफोरनो होयो। बेनि थाखायनो नैबे सम जे दा फैबाय थानाय सम इलेक्सन, बे इलेक्सनफोरखौ जोङो मोजाङै जाहाथे जौगागोन बादिखौ नायनानै केन्डिडेटफोरखौ सायख'नांगौ जायो। दा दिनै बेखिनियानोसै थालिर दिङानि सिनायथिया। नोंथांमोना आरो बेखौ मोनसे बयबो लानो हागोन, बे थालिर दिङाखौ, जाहाथे दाथ' मोनसे माने बोथोरा एसे सोलायदों। खायफा दैबाना जानाङै जायगाफ्रावबो हरखाबै जालाबायनाय नुनो मोन्दों। थांनाय बोसोराव बेबायदिनो जादों। बेफोराव हरखाबै मालाबा गोनांथि जायोब्ला नोंथांमोनाबो बे थालिर दिङाखौ बाहायनो हागोन आरो बाहायनायाबो मोजांखा। जाहाथे बेनि थाखायनो आङो एसे बुंनानै थाबाय।